रायजोफोरजों थाफानो मोजां मोनो आरो मरिगाव जिल्लानि बर'फोरखौ उन्नति जानायखौ लुबैयो। बे बाथ्राखौ बुंदों बिकेडब्लिउसिनि मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारिया। बिकेडब्लिउसिनि जुनाद फिनाय फाहामथाय आरो समबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारिया मरिगाव जिल्लानि गेरुवा हालामनि सिङाव थानाय बानमुरि गामिनि थागिबि एबा मरिगाव जिल्लानि बर'फोरनि गेजेराव साबसिन हामसिन मोसागिरि बिनानाव बरनालि बर'नो गावनो गावनि रां 10,000 अनसुंथाइ होनाय जादों। लोगोसे बरनालि बर'आ उनाव हादरसा लेभेल आरो हादर लेभेलफोराव बाहागो लाहैनो हाथों आरो मरिगाव जिल्लानि अनगायैबो गासै बर' माहारिनि गेजेराव नाम आरजिनो हाथों होननानै बुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि CWC सोद्रोमा खासिराम बाग्लारि, मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि महेन्द्र ब्रह्म आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि रत्नकान्त बाग्लारि बिथांमोना। बरनालिया जोंनि मरिगाव जिल्लानि बिथोरावनो बयनिख्रुइ साबसिन मोसागिरि बिनानाव आरो बे जोंनि मरिगाव डिस्ट्रिक्टआव माखासे बोसोरनिफ्राय बि मोसाबाय थायो आरो बयनिख्रुइबो मोजांसिन मोसाग्रा गथ' आरो बियो जाहाथे उनफ्रावबो मोसानानै नाम खामायनो हायो मरिगाव जिल्लानिबो। बिनि थाखायनो आं बिथांनो लागै 10,000 रां अनसुंथाइ होदो आरो आंनि गावनिफ्राय आरो बिनि थाखायनो आं बेवहाय फैदों। बेथ' काउन्सिलनिफ्राय होनाय जायाखै, खारन काउन्सिल दिनैसिम फैसाखौनो इउटिलाइज बेबायदि बेक्तिगत होनो हानायनि खेमथायानो जायाखै काउन्सिलाव। आङो आंनि गावनिफ्रायनो होयो आरो दाल' नङा, आं सिगांनिफ्रायनो मोसानाय हक बा बे गेलेग्राफोरनोबाबो आं बेक्तिगतनिफ्रायनो आं होबोगासिनो दं आरो आङो बेबायदि होनानैबो मोजां मोनो, रायजोफोरजों आं थाफानो मोजां मोनो आरो रायजोफोरखौ जोंनि मरिगाव जिल्लानि बर'फोरखौ आं उन्नति खालामनाय जानायखौ आङो लुबैयो। बेनिखायनो आङो होयो आरो बेनिखायनो आं बिथांनो बे दिनैनि रां अनसुंथाइखौ होदों, जाहाथे गोजौ लेभेलाव थांनानै जोंनि मरिगाव जिल्लानि मुं खामायथों होननानै आङो बे सहाय खालामदों आरो बिथांखौ, जाहाथे गिदिर गिदिर कम्पिटिसनफोराव थांनानै नाम खामायनो हायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360